भेटेरिनारि बिफाननि फिल्ड एसिस्टेन्टनि थाखाय बिटिसिआव ओंखारदों मोन 78 लांदां जाना थानाय मासियाव साख्रि। बावैसो सान सिगां फोसावजानाय बिटिसिनि भेटेरिनारि बिफाननि फिल्ड एसिस्टेन्टनि साख्रि फोसावथायाव रिजार्भेशनखौ लानानै गोजोननाय गैयै फोरमायदों दुलाराय बिटिआर कन्ट्रेक्टर एसोसिएशननि नेहाथारि बिक्रम दैमारिया। दिनै सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआ मा फर्मुलाजों मबे पलिसिजों दिनै जोंखौ बेयाव मेनेज खालामनो नागिरदों। एबसुखौ आं दिनै खावलायनो सानो नोंथांमोना जुदि स्टुडेन्टफोरखौ अननाय दङब्ला अननानै बेखौ नोंथांमोना दायित्व लादो। खारन बेयाव रोखा रोखा लिरनाय दंखायो आसामनि रिजार्भेशन रस्टार बायदिसो जों थांगोन ना। जोंनि बिटिसिनि खामानियाव दिनै आसामा मानो बिदि आखाइ होदों। जोंनि जिथु 6 सिडिउलनि जिथु पावार बेखौहाय बे सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआ बाहायनांगौ। जाय 80% मोननाय जिथु रिजार्भेशनखौ दिनै आसामनि रिजार्भेशन बायदिसो दिनै बाहायनो नागिरदों। बेबो जोंनि बिटिसिनि 3rd ग्रेड पस्टआवहाय। गिबियावनो आङो नोंथांमोनखौ हामबाय होनदों नोंथांमोना आंनिसिम फैफिननायनि थाखाय। दा आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि बड' इयुथ्सफोरनि थाखाय मोनसे बिराद गोनां मेसेज आं लाबोनो नागिरदों। अन्नानै नोंथांमोना गोसो होगोन आरो सिरियास लागोन। थांनाय 27 आरो 2000 मायथाइयावहाय जोंनि भेटेरिनारि डिपार्टमेन्टआ फिल्ड एसेसनि थाखाय मोनसे एडभार्टाइज होदों सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआ बिटिसिनि सिङाव। दा मोनसे बिराद गिदिर जोंनि बड' इयुथनि थाखाय धाक्का होनाय मोनसे खोथाखौहाय बेयाव लिरदों। नोंथांमोना दिनै वेलकाम खालामदों गोजोननाय मोनदों। नोंथांमोना दिनै इन्टारभिउआव जों जिरायनो मोनसिगोन नोंथांमोना दिनै साननानै दङ बे मोजां खोथा। नाथाय जोंहा मा गोरोन्थि जाखो जे जोङो 100आव 6 सिडिउल दिनै जोंनि बिटिसिआव जों 100आव 80% जोङो जोंनि रिजार्भेशन जोंनि बर' मानसिया मोननाया जोंहा मा गोरोन्थि जाखो। जाय 80% मोननाय जिथु रिजार्भेशनखौ दिनै आसामनि रिजार्भेशन बायदिसो दिनै बाहायनो नागिरदों। बेबो जोंनि बिटिसिनि 3rd ग्रेड पस्टआवहाय। जों अब्ला दिनै 78 पस्टआव जों 10% जों रिजार्भेशन मोनोबा जों मात्र 9 जनल' जों दिनै मोननो हायो। अब्ला जोंनि बिटिसिनि जिथु 6 सिडिउलनि रिजार्भेशन बेयाव जोङो 78 पस्टआव जोंनि खमसे खम जों 50 पस्ट जोंनि बर' मानसिया मोनगोन। बेयाव जोंहा मा भुल जाखो। दिनै सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआ मा फर्मुलाजों मबे पलिसिजों दिनै जोंखौ बेयाव मेनेज खालामनो नागिरदों। जोंनि बड' इयुथफोरा गोसोखां दिनै जोङो 78आव 50 मोननायासो जोंनि मानसिया बेयावसो नोंसोर खुसि जागोन ना आसामा बायनाय रल बायदि दिनै 6-7 जनल' मोननायाव दिनै नोंथांमोना खुसि जागोन। दिनै जोंनि बड' इयुथफोरा हागोन ना आसामनि मानसिजों गुबुन जाथिजों जोंनि मेलेमा कम्पेयार खालामनो हागोन ना। दिनै जोंनि बर' जाथिया दिनै कन्टेस्ट खालामनो हाया गोग्लैसोनाय जाथि होननानै दिनै 6 सिडिउलाव दिनै बे रिजार्भेशनखौ जोंनो होदोंमोन। नाथाय मा फर्मुला बाहायदों दिनै बिटिसि सरकारा। दिनै मानगोनां राकेश ब्रह्म सार नोंथाङा दिनै मा फर्मुलाजों मा पलिसिजों दिनै बे माबाखौहाय लिक खालामनो नागिरदों। अन्नानै नोंथाङा दिनै गोसो होदो। दिनै आङो जोंनि मानगोनां राकेश ब्रह्म सार बिथांखौ आं खावलायहरदों नोंथांमोना एसे साननानै नाय जोंनि बड' इयुथ्स जायफ्रा दिनै रिजार्भेशनखौ दिनै खोमानो थांगासिनो दङ। हानाय नङा कन्टेस्ट खालामनो हानाय नङा। हायोबा गिदिर खोथा मोजां दिनै जों बाख्नायहरगोन। नाथाय जों रिजार्भेशन थाखानायखौ दिनै मा कारनाव मा जाहोनाव दिनै आसामा गावनि पलिसि बायदिसो दिनै मानो लादों मा जागोन। दिनै बबे फर्मुलाजों दिनै बेखौ मेनेज खालामनो नागिरदों। बिनि चेयारमेना दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारि सोरनि गाइडआव सोरनि माबायावहाय इन्सट्राक्सनाव बे जादों बेखौ दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ दिनै हमनांगौ केन्सेल खालामनांगौ। बेखौ दिनै जोंनि माबायाहाय गोरों गिदिरफोरा दिनै एबसुखौ आं दिनै खावलायनो सानो नोंथांमोना जुदि स्टुडेन्टफोरखौ अननाय दङब्ला अननानै बेखौ नोंथांमोना दायित्व लादो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बेसेबां दिनै जोंनि इन्टेलेक्सुवेलफोर दङ जायफ्रा दिनै संगठनफोर दङ अननानै रिक्स लादो। नङाबा जोंनि बर' इयुथ्सफोरा जेसेबांनो दिनै बे इन्टारभिउआव जगोन जोङो दिनै 10%ल' जों मोनगोन। खारन बेयाव रोखा रोखा लिरनाय दंखायो आसामनि रिजार्भेशन रस्टार बायदिसो जों थांगोन होननानै। जोंनि बिटिसिनि खामानियाव दिनै आसामा मानो बिदि आखाइ होदों। अन्नानै खुलुमहरदों
दिनै बेखौहाय डिसिसनाव फैनांगौ आरो बियो जोंनि जिथु 6 सिडिउलनि जिथु पावार बेखौहाय बे सेन्ट्रेल रिक्रुटमेन्ट बर्डआ बाहायनांगौ। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनानै फोजोबो। गोजोन्थों। हनुमान हार्डवेयाव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेयर मुंनि गंसे हार्डवेयर गला। बे गलायाव बाला, अन्थाइ, इटा, सिमेन्टजों लोगोसे टिन, चेयार, डाइनिं टेबल, प्लाइबोर्ड, न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेयरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो। मबाइल नाम्बार 9394712499। नोंथांनो गोनां जानाय हार्डवेयरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेयरआ जगायनानै होगोन। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गाव गावबागावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटि शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 21 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गाव गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 9577573499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।